हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिदे क्रिएटिभिटियाव खुलुमनाय बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। बे आपडेटआनो जाहैबाय CTET। बे CTETनि सोमोन्दै जों दिनै सावरायगोन एबा 2022 मायथाइनि जानाखि डिसेम्बराव जानो गोनां CTET सेन्ट्रेल टिचार्स इलिजिबिलिटि टेस्ट। बे CTETआ माब्लानिफ्राय अनलाइन एप्लाइ जादों आरो माब्लासिम जागोन, बेनि फिसफ्रा बेसेबां आरो बिनि एलिजिबिलिटिफ्रा बेसेबां एबा मा डकुमेन्ट्स एबा क्वालिफिकेशनफोर थायोब्ला जोङो बे CTETखौ एप्लाइ खालामनो हायो एबा CTETजों मा जायो बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। CTET होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिखायो सेन्ट्रेल टिचार्स इलिजिबिलिटि टेस्ट, एबा जोङो बबेबा गभर्नमेन्ट स्कुल एबा सेन्ट्रेलनि स्कुलफोराव साख्रि मावनो थाखाय, फोरोंगिरिनि साख्रि मावनो थाखाय जोंनो CTET नांगौ एबा बे CTETआ बोसोरफ्रोमबो जायो। देग्लाय 2022 मायथाइयाव डिसेम्बराव जागोन। बे आथिखालाव जोङो नुबाय CTETजोंबो जोङो एबा सेन्ट्रेल टिचार्स इलिजिबिलिटि टेस्ट, बे सेन्ट्रेल टिचार्स इलिजिबिलिटि टेस्ट एबा CTETजोंबो जोङो स्टेटनि गुबुन गुबुन स्टेटनि गोबां स्कुलफोराव फरायसालिफोराव बे CTETजोंबो साख्रि मोननो हानाय आथिखालाव थासारि जाबाय। गतिके जाय बिथांमोनहा क्वालिफिकेशना गोरोबो एबा एलिजिबोल जायो बिथांमोनहा जाहाथे एप्लाइ खालामो। CTET पास जाखांनायनि उनाव नोङो जोंनि गभर्नमेन्ट स्कुल, सेन्ट्रेलनि गभर्नमेन्ट स्कुलफोर थायो, बेजों लोगोसे स्टेटनि स्कुलफोराव, गभर्नमेन्ट स्कुलफोराव, प्रभिन्सियेल स्कुलफोराव जोङो साख्रि मावनो हायो। गतिके जाय बिथांमोनहा एलिजिबोल जायो बेखौ खालामदो। जोङो नायलांनि बेनि एप्लिकेशना, अनलाइन एप्लाइआ माब्लानिफ्राय सोलिदों आरो माब्लासिम सोलिगोन आरो बिनि फिस पेमेन्टफ्रा बेसेबां, बेफोरखौ जोङो नायलांनि। नायनि नैबेयाव जोङो रोखा होनाय दंखायो। नैबेयाव रोखा होनाय दंखायो डिउरेसन अफ अनलाइन एप्लिकेशन, माने अनलाइन एप्लिकेशननि सम खोन्दोआ बेसेबां होनदों। अनलाइन एप्लिकेशन एबा अनलाइना माब्लानिफ्राय माब्लासिम जागोन नैबेयाव रोखा नुनाय दंखायो। 31 अक्ट'बर 2022 मायथाइनिफ्राय 24 नभेम्बर 2022 मायथाइसिम। डेट मिन्स 31 अक्ट'बरनिफ्राय 24 नभेम्बरहालागै नैबे अनलाइन एप्लाइआ सोलिबाय थागोन। डेट मिन्स आथिखालाव बियो अनलाइन एप्लाइआ सोलिगासिनो दङ आरो गोबाङा हयथ' एप्लाइ खालामबाय। जायफोरा एलिजिबोल जाबाय एबा जायफोरनि क्वालिफिकेशनफ्रा गोरोबो बिथांमोना निस्सय एप्लाइ खालामबाय होननानै आसा खालामबाय। आरो जायफोरा खालामाखै आरो जायफोरा गभर्नमेन्ट स्कुलफोराव साख्रि मावनो गोसो एबा स्टेटनि, सेन्ट्रेलनि स्कुलफोराव साख्रि मावनो गोसो बिथांमोनहा नैबे CTETखौ होनानै लागोन। मानोना जोङो CTET गैयाबा गभर्नमेन्ट स्कुलफोराव एबा सेन्ट्रेलनि गभर्नमेन्ट स्कुलफोराव, प्रभिन्सियेल स्कुलफोराव जोङो साख्रि मावनो हाया। गतिके जायफोरा टिचार्सआव गोसो दङ बिथांमोना नैबे CTETखौ होनानै लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बेनि एप्लाइआ जाबाय 31 अक्ट'बरनिफ्राय 24 नभेम्बरहालागै सोलिबाय थागोन। बेनि लास्ट डेट अफ साबमिशना 24 नभेम्बर, बेखौ होनखाबाय। एप्लिकेशन फर्मखौ जोङो 25 नभेम्बरसिम एप्लाइ खालामबाय थानो हागोन। लास्ट डेट फर साबमिशन अफ फिसनि बाथ्रा बुंदों बेयाव। फिसखौ जोङो एप्लिकेशन फिस होनांगौ एबा एप्लाइ खालामनायाव जोङो माखासे फिस होनांगौ, पेमेन्ट होनांगौ। बे पेमेन्टआ 25 नभेम्बरसिम बियो सोलिगोन एबा एप्लाइ खालामनायनि अखानायैसिम जोङो माने एप्लाइ खालामनायनि अखानायैबो जोङो पेमेन्टखौ होनो हागोन। एप्लाइ खालामनानै दोननो हायो जोङो, पेमेन्टखौ होथ'वाबाबो जायो। बे पेमेन्टखौ नोङो 25 नभेम्बरनि सिगां जेरैखि जाया होथारनांगोन होननानै बुंनाय दंखायो। डेट अफ एग्जामिनेशननि बाथ्रा बुंदों नैबाव। डेट अफ एग्जामिनेशना डिसेम्बर 2022निफ्राय जानुवारि 2023। बेयाव मा होनदों? अन CBT, डेट मिन्स कम्पिउटार बेस्ड टेस्ट जागोन बियो। डेट मिन्स कम्पिउटारजों जागोन एबा अनलाइन एग्जामसो जागोन बियो। गतिके डिसेम्बरनिफ्राय जानुवारिनि गेजेराव बेनि एग्जामा सोलिबाय थागोन। मोनसेल' डेटआव सोलिनाय नङा बियो, गुबुन केन्डिडेटफोरना गुबुन डेटआव सोलिबाय थागोन एग्जामा। डिसेम्बर आरो जानुवारिनि गेजेराव बे एग्जामा जाजोबगोन। डेट मिन्स CBT कम्पिउटार बेस्ड टेस्टआ जागोन एबा अनलाइनसो जागोन बे एग्जामा। जोङो गाहायाव नायलांनि मा दङ। एप्लिकेशन फिसफोरखौ जों नायनो हायो आरो क्वालिफिकेशनफोरखौ जों नायनो हायो। जोङो नायनि गाहायाव मा दङ। गाहायाव बेफोरो गासिबो बेनोजोब। डेट अफ एग्जामिनेशना डिसेम्बर आरो जानुवारिनि गेजेराव जागोन। इनफरमेशन बुलेटिनखौनो आङो बेयाव डाउनलड खालामदों, नोंथांमोनहाबो डाउनलड खालामनो हागोन। नटिफिकेशन अलरेडि ओंखारखाबाय।
एप्लाइ खालामनो थाखाय जोङो नैबेयाव थांनांगोन नैबे वेबसाइटआव थांनांगोन जोङो नैबेयाव रोखा रोखा होनाय दंखायो ctet.nic.in बेयाव थांनानै जोङो स्टेप बाय स्टेप होनाय दंखायो नोंथांमोनहा बेयाव थांनानै एप्लिकेसन फर्मखौ फिलआप खालामनानै एप्लाइ खालामबानो जाबाय बेनि उनाव जोङो गाहायाव मा दङ जोङो बेखौ नायनि नैबे फिसनि बाथ्रा बुंदों फिसनि बाथ्राखौ जों नायनि दहायनो बुंखादों फिसखौ जोङो 25 नभेम्बरसिमहालागै होबाय थानो हागोन जों एप्लाइ खालामनानै दोननो हागोन फिसखौ होथ'वाबाबो नाथाय फिसखौ जोङो 25 नभेम्बरनि गेजेराव होनांगोन बेयाव फिस अफ एग्जामिनेसननि बाथ्रा बुंदों एग्जामिनेसन फिसनि बाथ्रा बुंदों बेयाव जेनारेल दं जेनारेल ओबिसि NCL बेफोरनि थाखाय मा होननानै बुंदों जुदि नोङो पेपार 1 बा पेपार 2 जिखुनु जाया मोनसेल' नोङो एग्जाम होयोबा बिथांमोनहा 1000 होनांगोन आरो जुदि बिथांमोनहा बथ पेपार 1 एबा पेपार 2 एबा LP आरो EMI मोननैखौबो होनो थाखाय आपार प्राइमारि एबा लवार प्राइमारि मोननैखौबो होनो थाखाय जायफोरा जेनारेल ओबिसि बिथांमोनहा 1200 एबा 1200 होनांगोन एप्लिकेसन फिस होनांगोन बिथांमोनहा बेनि उनाव SC ST बे डिफरेन्ट माबाफोरनि डिसेबिलिटिसफोरनि बियो SC ST फोरा जोंहा मोनसेल' जुदि होयोब्ला जोङो पेपार 1 बा पेपार 2 खौल' जोङो जुदि होयोब्ला जोंनो 500 थाखा होनांगोन 500 होनांगोन आरो जुदि नोङो पेपार 1 आरो पेपार 2 एबा LP आरो EMI मोननैखौबो होयोब्ला नोङो खेबसेनो मा होनदों 600 नोङो एप्लिकेसन फिस होनांगोन बेबायदि जों मिथिबाय बे आरो एप्लिकेसन मडआ जोङो मा खालामनो हायो पेमेन्ट मड अफ पेमेन्ट बाय अनलाइन मड डेबिट कार्डजों क्रेडिट कार्ड नेट बेंकिं बेफोरजों जोङो होनो हागोन बेनि उनाव जों नायनो हायो जोङो नुबाय एप्लिकेसन फिसआ बेसेबां शेड्युल अफ एग्जामिनेसनखौ जों नायनो हायो बेयाव शेड्युल एग्जामिनेसन होनाय दं 4 नाम्बाराव शेड्युल्ड एन्ड मड अफ एग्जामिनेसन होनाय दङ डेट अफ एग्जामिनेसना जाहैबाय शिफ्ट टाइमिं डिउरेसन बेबायदि होनाय दं डेट मिन्स डिसेम्बर आरो जानुवारिनि गेजेराव जागोन बियो गुबुन गुबुन केन्डिडेटफोरना गुबुन गुबुन दिनाव जागोन एबा थारिखआव जागोन बेयाव होनाय दं शिफ्ट 1 आरो शिफ्ट 2 एबा पेपार 1 खौ जोङो शिफ्ट 1 आव होनांगोन एबा मर्निंआव होनांगोन जोङो आरो पेपार 2 खौ इभिनिंआव होनांगोन मर्निंनिया माला जागोन होनदों शिफ्ट 1आ फार्स्ट शिफ्टआव जोङो 9:30निफ्राय 12थासिम बियो जागोन 2.5 घन्टा बियो सोलिगोन CBT डेट मिन्स कम्पिउटार बेस्ड टेस्ट एबा जोङो कम्पिउटारजों होनांगोन डेट मिन्स अनलाइन एग्जाम जोङो होनांगोन बेनि अनगायैबो शिफ्ट 2 आव दङ 2:30निफ्राय एबा 2:30निफ्राय 5 o'clockसिम एबा 5थासिम बियो सोलिगोन बेबो 2.5 घन्टा जागोन आरो बेबो कम्पिउटार बेस्ड टेस्ट जागोन एबा अनलाइन जागोन एग्जामा बेबो आरो साबजेक्टनि बाथ्रा बुङोब्ला नैबेबायदि नोंथांमोनहा नायनो हागोन गासिबो MCQ जाजोबगोन एबा माल्टिपल चॉइस कुइसन जाजोबगोन एबा अपसनेल जाजोबगोन नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन पेपार 1 आ मानि थाखाय जागोन होनदों पेपार 1 आव दङ क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिमखौ जोङो पेपार 1 होननानै लागोन एबा लवार प्राइमारि एबा जोङो LP होननानै लानाय जागोन बेयाव मा साबजेक्ट थागोन जों नायबा नुयो चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि दङ कम्पालसारि जागोन बियो ओमफ्राय मोनसे लेंगुवेज पेपार 1 दङ बेबो कम्पालसारि जागोन आरो लेंगुवेज पेपार 2 बेबो कम्पालसारि जागोन आरो मेथ्स थागोन इनभाइरमेन्टेल स्टाडिस थागोन बेबायदि दं गासैयावबो 30 मार्क्स जागोन टटेल 150नि बियो एग्जाम जागोन आरो बेनि नाम्बाराबो एबा मार्क्सआबो 150 एबा 1 मार्क्स इच एबा मोनसे कुइसनाव जोङो 1 नाम्बार मोनगोन थिग बेबायदिनो पेपार 2 नि बाथ्राखौ नायोब्ला जों नुयो 2 नि बेबायदि होनाय दं पेपार 2 आ मानि थाखाय जागोन फर क्लास 6 to 8 क्लास 6 आरो क्लास 6 निफ्राय 8 सिमनिखौ जोङो पेपार 2 होननानै बुंगोन डेट मिन्स आपार प्राइमारि एबा ME जायफोरा ME आव साख्रि लानो गोसो बिथांमोनहा नैबे पेपार 2 खौ होनांगोन बे पेपार 2 आव जोङो क्लास 6 निफ्राय क्लास 8 सिमनि स्टुडेन्टफोरखौ जोङो फोरोंनो हागोन स' बेयाव मा साबजेक्ट थागोन होननानै बुङोब्ला नैबेयाव रोखा होनाय दंखायो चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि कम्पालसारि जागोन लेंगुवेज 1 बेबो कम्पालसारि जागोन लेंगुवेज 2 बेबो कम्पालसारि जागोन मैथमेटिक्स एन्ड साइन्स बियो साइन्स मोननै स्ट्रिम थागोन बेयाव मोनसेया साइन्स स्ट्रिमनि थाखाय बियो साइन्स आरो मेथ्सआ कम्पालसारि जागोन साइन्स स्ट्रिमनि थाखाय आरो ससियेल स्टाडिसनि थाखाय नैबे ससियेल स्टाडिस नोंथांमोनहा डेट मिन्स साइन्स टिचार जानाय ME आव थांनाय लोगो जोंना मोननै जायो नालाय माखासेया मेथ्स टिचार जायो आरो माखासेया साइन्स टिचार
मेथ्स आरो साइन्स टिचारफोरनि थाखाय जोङो मेथ्स आरो साइन्सखौ होथारनांगोन आरो जायफोरा ससियेल स्टाडिस बिथांमोनहा मेथ्स आरो साइन्सनि अनगायै जि साबजेक्टखौ नोंथांमोनहा फोरोंनो गोसो बे साबजेक्टखौ फोरोंनो थाखाय नोंथांमोनहा नैबे ससियेल स्टाडिस एबा ससियेल साइन्स साबजेक्टखौ एग्जाम होथारनांगोन मोनसे नङा मोनसे बियो अपसनेल जागोन पेपार साइन्सफोरनि थाखाय नैबे मेथ्स आरो साइन्सखौ जों होनांगोन आरो ससियेल स्टाडिसफोरनि थाखाय जोङो ससियेल साइन्स बा ससियेल स्टाडिस नैबे पेपारखौ जोङो होथारनांगोन मार्क्सआ बेयाव मा होननाय दङ चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि थाखाय बेयाव 30 मार्क्स थागोन लेंगुवेज 1नि थाखाय 30 मार्क्स लेंगुवेज 2नि थाखाय 30 मार्क्स थागोन बेनिफ्राय साइन्स आरो मेथ्स जायफोरा साइन्स आरो मेथ्स होगोन बिथांमोननि थाखाय 60 थागोन आरो जायफोरा ससियेल साइन्स होगोन बिथांमोननि थाखायबो 60 थागोन गासै टटेल कुइसना 150 आरो टटेल मार्क्सआबो 150 डेट मिन्स मोनसे कुइसनाव 1 नाम्बारनि थागोन नैबेखौ नायनो हायो जोङो 7 नाम्बाराव 7 नाम्बाराव दङ बयनिख्रुइबो गोनांथारसिना जाहैबाय नैबे बयनिख्रुइबो गोनांथारसिना जाहैबाय एलिजिबिलिटि एबा सोर केन्डिडेटफोरा एबा सोर मा क्वालिफिकेसन गोनांफोरा बे CTET खौ एप्लाइ खालामनो हागोन एबा CTET एग्जामिनेसनखौ होनो हागोन नैबेयाव होखानाय दङ रोखा दा मिनिमाम क्वालिफिकेसन फर एपियरिं इन CTET आर एस नटिफाइड बाय NCT नि नर्म्स बायदियै जोङो होनो हागोन NCT आ CTET होनायनि थाखाय एबा टिचार्स जानायनि थाखाय जानाखि क्वालिफिकेसन होनानै दोनदों बे क्वालिफिकेसन मथेसो जोङो नैबे CBSE जों खुंजानाय नैबे CTET खौ जोङो होनो हागोन दा केन्डिडेट आर एडभाइस टु भिजिट वेबसाइट NCT देट मिन्स मा होनदों जों बेयाव बिथांमोना क्वालिफिकेसनखौ मा क्वालिफिकेसन नांगौ बेखौ रोखायै होनानै दोननाय जायाखै मानोना NCT नि वेबसाइटआव अलरेडि होनानै दोनखानाय दङ NCT नि नर्म्स बायदिसो बियो जागोन NCTE नि नर्म्स बायदिसो बियो जागोन देट मिन्स टिचार जानो थाखाय जोंहा मा क्वालिफिकेसन नांगौ LP नि टिचार जानो थाखाय ME नि टिचार जानो थाखाय मा क्वालिफिकेसन नांगौ बेयो NCTE नि वेबसाइटआव अलरेडि होनानै दंखायो आङो नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानै होनाय जाबाय दिन्थिनाय जाबाय नैबेबायदि एलिजिबिलिटि जोङो थानांगोन जायफोरा बे एलिजिबल नैबेबायदि नर्म्स दङ एबा क्वालिफिकेसन दङ नोंथांमोनहा नैबे CTET खौ होनो हागोन आरो CTET खौ पास जानानै नोंथांमोनहा LP आरो UP नि थाखाय लवार प्राइमारि एबा आपार प्राइमारिनि थाखाय नोंथांमोनहा टिचार जानो हागोन जिखुनु गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जाथों एबा स्टेट गभर्नमेन्टआनो जाथों आथिखालाव बेनि साख्रिखौ नोंथांमोनहा मावनो हागोन स' गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय आरो बेबायदिनो गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय एबा नोंथाङा जुदि आंनि इउटुब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोसे माबाफोर सोंनांगौब्ला बुजियाखै दङब्ला जाहाथे कमेन्ट खालामनानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे भिडिअखौ लाइक खालामगोन शेयार खालामनानै होगोन होननानै आसा खालामबाय स' गोजोननाय थाबाय